दिनै दतमा ओनसोलनि बा दतमा जोंनि बिटिआर बिजाबनि गासै 864 सा बिपिएफ आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय इउपिपिएल हानजानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै इउपिपिएल हानजायावहाय जइन जाफैबाय। जइन जाफैनानै बिथांमोना जोंनि इउजि ब्रह्म सारनि दैदेननायखौ आरो प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मजबुतसिन खालामनो थाखाय हाबा मावलांनो थाखाय दिनै सतबांसा लाफैबाय। नोंथांमोना नुदों दिनै दले बले 864 सा गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जइन जानानै दतमा समस्तिया फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनि जे आवथायाव फैसिगोन बेखौ दिनै प्रमान होफैबाय। जोङो दतमा समस्तिखौ जेरैखि जाया इउपिपिएलआ सोलोयै बोलोयै बेसेबां बोलो होनांगौ, जेसेबां सोलो बाहायनांगौ, जेसेबां खामानि मावनांगौ, हर सान नाजानायनि गेजेरजों जोङो दतमा समस्तिखौ जेरैखि जाया एबार जों देरहागोन। देरहानानै जाय बेक्तिया देरहागोन बेनो जोङो मोनसे इएम होनो थांगासिनो दं दतमायावहाय। दतमाया जिहेतु जोंनि बर'नि बिफा बड'फानि जोनोम जायगा आरो जों जिहेतु बड'फानि गालांनाय सान्थौ सानस्रि बिथांनि दिन्थिलांनाय जे लामा बे लामाजोंनो जों हान्थिगासिनो दं। गतिके बड'फानि जोनोम जायगानि जे बियाब जोङो बेखौ जेरैखि जाया देरहागोन एबार। दिनै बिटिआरआव गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों होननानै आं खोनादों। दा बे गोदान राजखान्थि हान्जाखौ जोङो बरायबाय। जोंनि हादोरा सुबुं दारा हादोर। बेवहाय हान्जायाल' नङा, सासे मानसियाबो जुदि लुबैयोब्ला बेयाव राजखान्थियाव बाहागो लानो हायो, बिसायख'थिबो गेलेनो हायो। बयहाबो मोन्थाय दङ। इनफेक्ट बियो मोनसे गुदि मोन्थाय, फान्डामेन्टेल राइट टु पार्टिसिपेट इन दि प्रसेस अफ डेम'क्रेसि एन्ड इलेक्सन। गतिके जोङो बेखौ बरायदों। खिन्थु बियो जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बाव मोननै मोनथाम बाथ्रा दङ। मोनसेया जाबाय बिथांमोननि पार्टि दानायनि टाइमिंआ जोबोद गाज्रि जाबाय, बियो जोबोद लेट जाबाय। दासो सेन्ट्रेल कमिटि दादों। माब्ला जिल्ला कमिटि दागोन, माब्ला समस्तिनि कमिटि दागोन, माब्ला प्राइमारि कमिटि दागोन आरो माब्ला बुथ कमिटि दागोन, बेखौ दागौ मानि बिसायख'थिया फैगोन आरो बिसायख'थिया ओंखारलांगोन। गतिके टाइमा जोबोद माने बिथांमोना गाज्रि जाबाय बा लेट जाबाय। सेकेन्डलि नामखौ एसे साबसिन दोननो हाबावबा मोजांमोन। नामा गोबां बेबायदि मोजां मोजां नाम दोननो हागौमोन। अल्टारनेटिभ होननाय बुंनाया माने बारा मोजां जायाखिसै नामा आं सानदों। बेक्तिगत आंनि सिन्तासो, बिथांमोननि हान्जा, बिथांमोना मा नाम दोनो दोना बिथांमोननि मोन्थाय। खिन्थु आंनि साननायसो जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड दोननाया बेयो मोनसे मिनिजाथाव मोनसे मुं दोनदों होननानै आं सानो। आरो बाव रायजो राजाया जेबो फोथायनाय गैया। रायजो राजाफ्रा बेखौ जोबोद माने लाइटलि लादों जे मोनसे इलेक्सनावहाय जोंहा न'था होननाय मोनसे अपसन थायो, नान अफ द एबाब होननाय, बे न'थानिफ्रायबो खमसिन भट मोनगोन होननानै आं सानो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा?
जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलोंनो लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।